नायदो जेबो गैया जेबो नुथ'आ दा वाव फंबायमोन मा रमान्टिक बोथोर धुलाजोनाय फुंबिलिनि थोबथिं निहिरफोराव नुयोबोल' नोंनि महर हायना रमान्टिकलै भाई आयु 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 गिबियावनो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव आरो लोगो नोंथांमोननिसिम फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय आरो लोगोसेनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द फंबाय बिनानावमोन मा होनना बुंनां दा ओरैबायदि माने दा मर्निं ओरैबायदि नै फगि रमान्टिक बे ओरैबायदि रमान्टिक बा मर्निं बे फुंनि समखौ लानानै आं मायबा मोनसे भिडिअ बानायदों फंबाय बिनानावमोननि थाखाय फंबाय बिनानावमोन आं मोखांबो सुवाखै आरो मा होनना बुंबावनो माने मर्निंथार ओरैबायदि रमान्टिक आं मर्निंखौ लानानै मा बुंनो सानदों फंबायमोनखौ आं मा फोरोंनो हागोन बे मर्निंखौ लानानै आं बेखौ सानदों आरोना नाय जेबो नुवा रमान्टिक बिसिनायाव उन्दुबाय थानो लुबैदों बिसिनायाव उन्दुबाय थानो हामदों ओरैबायदि अब्ला आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आरो लोगो नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय खेबसेबाव खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरो जय हिन्द फंबाय बिनानावमोन नाय दिनैनि बोथोरखौ नाय मर्निं नंगौ नङा फुं सम जोबोर समायना जेबो नुवा बेकग्राउन्डथिंबो जेबो नुवा सिगांथिंबो जेबो नुवा बेखौ लानानै आं फंनैसो बाथ्रा बुंगोन मर्निं आरो जोंनि मानसिनि जिउनि मा उन्दै सम जोङो बे समाव उन्दै समाव बा मर्निं समाव बिसिनायाव थानोबो जोबोर मोजां नंगौना नङा उन्दुना थानोबो जोबोर मोजां बाहेरावबो जोबोर समायना ओरैबायदि समायनानै आयु फ्रि फ्रि अखा नांफैदों ओरैबायदि समायना बाहेरावबो नाथाय बे बोथोराव जोङो बिसिनायावबो कम्बल जोमनानै उन्दुना थानो जोबोर मोजां नाथाय बे बोथोरा दसे उनाव चेन्ज जागोन ना दसे उनाव चेन्ज जागोन बे 1 घन्टा 2 घन्टा 3 घन्टा 4 घन्टा उनाव माने बे चेन्ज जालांबाय थागोन अब्ला जोंनि मानसिनि बयगाबो मा चेन्ज जालांबाय थागोन मर्निंनिफ्राय ना फुंनिफ्राय जोंबो देरलांबाय थागोन ना सानसे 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 देरलां मा जागोन जोङो गिदिर जाहैगोन सानजौफु सम जाहैगोन बे सानजौफु समाव आरो मा जागोन बिराद राब जाहैगोन गासैबो मिथिखागौ अब्ला फंबायमोन खोनासं बिनानावमोन जोङो बे फुं समाव उन्दै समाव माने जोबोर मोजां होनना उन्दुनो मोजां होननानै जोङो बोथोरा जोबोर मोजां होनना उन्दुनांगौ होननानै जों उन्दुबाय थायोब्ला जों माने लाइफआव मा जागोन जों बै उन्दै समावनो जों खामानि मावना लायाब्ला मा जागोन जोङो जोंनि लाइफआव जेब्ला जों सानजौफु जाहैगोन जेरै बोथोरा मा जाहैगोन सानजौहैगोन गोरा जाहैगोन बै समाव जों मा जाहैगोन ओरैबायदि लाइफआव धाक्का मोनहैगोन बिमा बिफाखौ फिसिनांगौ बिनानाव बिब' बा हिन्जाव फिसिनांगौ गथ' गथाय फिसिनांगौ जों मा जाहैगोन ओरैबायदि धाक्का होजागोन माने जों बै सानजौफु समजों धाक्का होजानानै जों मा जागोन लाइफआव जोङो 3000 4000 5000 थाखानि फैसानि खामानिब्लाबो जों मावनो गोनां जागोन नंगौना नङा फंबायमोन नोंसोरनो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हर बेनिखायनो जों मा खालामनांगोन बै जोंनि उन्दै सम बे फुंनि समखौ जोङो आदोर खालामनांगोन सिखारनानै फरायनाय सिखारनानै खेला गेलेनाय नंगौना नङा जों ओरैबायदि आदोर खालामनांगोन बे मर्निं समावनो आरो दिनैनि दिनाव ओरैबायदि डेन्जार जाबाय थांनाय 10 बोसोर सिगाङाव माबायदिमोन आरो दिनैनि दिनाव ओरैबायदि डेन्जार जाबावबाय अब्ला जों दिनै ओरैबायदि बुजिनांसिगोन दि आरो बिमा बिफानि खोथाखौ लानांगोन दि बिमा बिफाया सानफ्रोमबो गथ'फोरखौ फराय होनना सानफ्रोमबो सोरांबानो सिखारहोयो फोजाहोयो नाथाय जोङो मा बिमा बिफानि गासै खोथाखौ लाजोबा सिखारा फराया नंगौना नङा अब्ला दिनै जों गावबा गावनो साननो हानाय जानांसिगोन आरोना जों फुङाव सिखारथारनांगोन फरायनांगोन बा मोजां फरायनानै जों गोदोर जानायाव माने ओरैबायदि मोजां फरायनानै जों मोजां साख्रि लानो हानांगोन खस्थ' मोनि नंगौना नङा जायमोन जों फार्स्ट क्लास साख्रिखौ लानो हायो गिदिर अफिसार साख्रिखौ लानो हायो जों बेफोरबायदि साननानै जों उन्दैनिफ्रायनो जों फरायोब्ला जोंखौ लाइफआव मा रावबो धाक्का होनो हानाय नङा बा जोङो जेब्ला सानजौफु सम जाहैगोन अब्लानिया जों साक्सेस जाहैगोन आं बेखौनो बुंनो सानदों आरो फंबायमोन बिनानावमोन जों जेब्ला सानजौफु सम जाहैयो अब्लानिया जों लाइफआव मोनसे साक्सेस जाहैनांगौ जोङो सानजौफु समावसो खामानि मावनाङा धाक्का जानानैसो जों दिनै मोनबाय दिनै बे समाव आंबो ओरैबायदि उन्दुनो लुबैयो बा इमान मोजांमोन ना नाथाय आं मानो सिखारनो गोनां जादों मानो सिखारनो मजबुरि जों उन्दुनो मोना हाजार समायना बोथोरबाबो हाजार अखाबाबो जों उन्दुनो मोना जों सिखारनांथारगोन टाइमाव 4:30 जों सिखारथारनांगोन अब्ला जों बै फुंनि समखौ जोंबो न'आव थानानै ओरैनो हगार हरामोनब्ला ना मोजां फरायनानै गिदिर अफिसार फार्स्ट क्लास जानो हानायमोनब्ला बे फुं समाव जोंबो उन्दुनो मोनगौमोन खोमा बेनिखायनो आङो
सानफ्रोमबो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ बुजायनो नाजायो नोंसोर मोजां जा नोंसोरनि मोजाङानो जोंनि मोजां जों मोनजोब्बाय उनथिं जों ओरैबायदि प्रेसार मोनबाय धाक्का मोनजानानैसो जों दिनै बे जायगायाव बे खामानिखौ मावनानै दङ आरो आंनि बे भिडिअ'आव आं डिसक्रिपसनाव होना दोनगोन गामियाव राजा आरो रानि दंमोन बेहा सासे फिसाजो दङमोन होननाय आं बे भिडिअ'खौ माने डिसक्रिपसनाव होना दोनगोन नोंथांमोना नायहैब्ला लाइफनि बागै एसेबाबो बुजि मोनगोन आरो ना माबायदि प्रेसार मोननाय अब्लाना एसेबां रमान्टिक बोथोर फंबायमोन आयु बेसेबा माने आंना मुदा एसे फ्रेस नङा मानो होनब्ला आं मोखांबो सुवाखै डाइरेक्ट सिखारनानै फंबायमोन जे दिनै फुंनि समखौ लानानै मोनसे भिडिअ बानायनानै रायज्लायनि जाहाथे आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना जाहाथे माबा मोनसे बुजियो खोमा होनना नाथाय आंनि भिडिअ'आबो बांद्राय मोजां जायाखै मानो होनोब्ला फ्रेस नङा मुदा रमान्टिक आं फ्रन्ट जायगाखौ देखायथ'ला बेयाव नुहुरखाया जेबो आयु बुंनो गोनां आरो जेबो गैला आरोना एसेबां रमान्टिक बोथोरनि गेजेरावबो माने बाहेरायाव सिखारनांगौ नंगौना नङा बेनिखायनो आं फंबायमोनखौ बुजायबाय फंबायमोन जेसेबां हायो उन्दै समावनो खस्थ' खालामनो नाजा आदोद खालाम सिखारनायनि आदोद खालाम मानसिया सिखारनो हायो जेबो माबा गैया आं उन्दुबाय थानांगौ बिदि जेबो माबा नङा मानसिया सिखारनो हायो जेब्ला सारि मोनो आदोद खालाम 4टायाव सिखारनाय 5टायाव सिखारनाय फराय खेला गेले मोजां खामानि मावफंबायमोन लाइफआव साक्सेस जागोन उन्दै समावनो साक्सेस जानाय खामानि माव जाहाथे सानजौफु सम जानानै रावजोंबो धाक्का होजाया आं बेखौनो बुंनो सानो आरोना बे फुंबिलि समखौ लानानै अब्ला आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आरो लोगो नोंथांमोन आरो आंनि जायफोरा गिदिर आदा बाजै माने आदै मादै गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बे फुंबिलिनि रमान्टिक समखौ लानानै गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द